प्लेटफर्माव फैनानै मा नै फैलायखो जोङो बिमा फिसा साथामजों मा लांफैलायखो खोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव थामखौ फेनखौ साबरबावबाय सय मासेयाव जे फगवाननाय महर लाय सानाफोर दामुगा इनिफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबबाय सायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो आइसोर मुस्कुराव फोननाया ससे नांलायलायासै नामासै आंनालाय आले बेलेलायालाय बाराबा बिदिनो जायो आंना अबेबा खन्द'आव दाग्ला अबेबा खन्द'आव ससे नांलायलाया आरोना पारमानेन्ट मुस्कुर गैजा रोङैनि खोथा जाहैबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबा जाबाय ना थ' गानफब जोमफबखौ नायनानै सिनायखासिगोन मानसिफ्रा आरो बाहेरायाव ओंखारबावनो नागिरदों माने एसेबो रेस्ट गैया मैयाबो ओंखारदों दहाय फुङावबो ओंखारदों दाबो ओंखारदों अ मा ग सेन्देल गोदाना गानहैदो है बे बुख्राखौ दागानसै बाल बाबा गोदानाव गानदो बिफानि आमोलाव आरो फेन गोदान गांसे गानबावबाय स्रायनो थांथों ओमफ्राय फेनद्रा चेन्ज खालाम मानजियाखैबो गुफुर नालाय एखे बुख्रा जाथि बेराय जाजोब्बाय हाथाय मानजि बायदि मानजिनो टाइम गैला गोदाना गान थां सासे चुर मा नागिरदों औ थेबदोंसो सुर नङा सना नोंनोथ' खेवदों मानोथो खेवनाय नोंलाय बिमानि हरेक माल बेगखौ बिदि खेवनानै नोङो जानला माला खालामनो नागिरो दे रेडि गानबाय खथ' मोजां समायो देलाय जादोंथ' बांद्राय उनथिं लांनाङाब्रा आगोलथिंबो फैजायोना दहाय फुङाव बिनानावसो दसे गुगस खानानै बेरायखांबाय मालाय आगैया हांसो थिखांनानै दोनदों आदानि होननानै बैथिंजाय आब'मोननो खिथानानै बेनोथ' खेवनानै गानदों दे समायदोंथ' आथिंजों फैदो जाबाय फट' फैनानै खिथाना मोनफैबायानो जोङो नै क'क्राझार स्टेसन सोनाफोर क'क्राझार ट्रेन स्टेसनाव आरोना थ' बैयाव दङ थ' फिरफिला गिदिरखौ नायनानै लाग्रोदो आरोना जि मैला जाबाय बेस्रा गफं गफानो थ' न'आव बैयावसो ट्रेना बैयावसो थ' बेयावलाय बहा ट्रेन मोनांगौ थ' बाला आरि गफंबायब्रा लेजारबाय थ' हारि कृष्ण जोंनि सुकु रुकुनि जायगाया बेनोथ' मिलनाबो बेयावनो फार्स्ट जाग्रोयो आरो बिदायाबो बेयावनो जायो फैदो मा फै मा लोगो मोनखो आंलाय सोरखौ बरायदों लाखिलि आं मा लोगो मोनखो सनापारनि स्टेसनावहाय आर्मि रिटायार जानानै फैनायनो आं आरो मा बेम दामखोना उल्था फैनानै केमेरा खालामफैदों आरोना नायगोन आं खाथियाव फैदो आयै आं गाबनो खालायबाय ओरैनो बेफोरबायदि बेम दामबाथाय जा बोरखांखायो ओमफ्राय आरो थाखि थुखि लोगो मोनबाय नालाय जा गोसोआनो दुंखावजोब्बाय सनाफोर ओमफ्राय बै गोदोनायाव बुरजा आर'नाइ लानाय आदायानो आरोना आर्मियाव मोननो ओमफ्राय रिटायार जाबाय जाहैदों सिनिया सदरा बोरैथो खाथियाव लाहैबावनो आङो ओंखायनो गोजाननिफ्रायनो केपचार खालामनानै दोनबाय आरोना मादि रंजानानै बरायदों नै मालाय फैदो बाबा जाबो माला बिदि बरायनो मोनबावगोनहाय जाबाय सनाफोर एसे मोदोम दुंखांनाय नायनाय मोसानाय मुसुरनाय नायनाया जोब्बाय एबारना जानजिया खाफ्रादो नों मा खामानियाव फैदोंमोन बे खामानिखौ सुरु आरोना
ओमफ्राय आं ओरै खामानिखौ मावगौमानियानो फिसाजो फिसालानो आदार होआगौमानि बिसिनि खुगायाव माबा मोनसे थुसोना होआगौमानि आं खामानिखौ सान्थि मावनो मोना सासेयाबो उनाव सोबख'गासिनो दं आरोना थ' आं आंनि हाबाफारिखौ साबधानै मावबाय आरोना सुनाफोर फर्म फिलआप खालामदों टिकेटनि आरोना थ' बियो मानि टिकेट लासैनो नोंथांमोननो फोरमायलांसैलै आङो थ' फिलआप खालामदो खालामग्रोनोसै खालामबाय थाफेरिखायनो बारा अयभास गैया फुल जाजानो गिलायलाङो आङो बिराद साबधानैसो खालामबाय आरोना जमा हैनोसै सोरनाफोर जमा आरोना एसेयावनो फिसाला लोंनो हालालायनो मिल्क शेक दै लोंनो बाबा हरलायाखैना आं बेखौ जमा हैगोनसै फर्मखौ बिदेशआव बेरायहैनो बिदेशआव टिकेट दाना लाखानो र' गथ'फ्रा ओमफ्राय आंना बालाजोब्बाय आरोना ओरै थाहां ओरै फैहां बेखौथ' जा साबधान खानानैखौ थारमाने सुनाफोर एसे गोबाव गसंनांदोंहाय लाइनाथ' खाथियावनोमोन खिन्थु सिङाव सानै गथ' हाबनानै थाखानाय दंमोन आरोना बिसिनि खामानिखौ मावनायावनो जोंहा गसंबाय थानांबाय जाबाय सोरनाबा टिकेट कनफार्म नङा सासे वाइटिं आरोना जागोन फैनानै ओरैफैदो जाखांबायानो बिसोर सानैया दखानाव थांबावबाय प्लेटफर्माव फैनानै मा नेफैलायखो जोङो बिमा फिसा साथामजों मा लांफैलायखो ना थ' जोंहा खामानि ओंखारनायखाय फैग्रोनांबाय थ' बेयाव फैबानो बिखाफ्रानो दुब दुब मोनलायो आरोना फै कनफिउसन लागा जेबो गैया खुसखोब्रियानो ओमफ्राय आङो दा खिथाथ'ला एसे नेक्स्टआव खिथानो नाजानोसै ओंखारबोबाय जोङो खामानिया जाबाय आरोना हो मिलांखि खारि गोदान लुनाया जाहांबायानो नै स्टेसनाव माला फैयो आं सोनाफोर बिफाखौ लांफैबा बिफाखौ दोनफैबाल'सो नुयोना बिनि अलावा फैनायानो जाया नै दाख्लै दोनफैबाय बिनिफ्राय नुवाखै ओमफ्राय दिनैसो नै सखा जागासिनो दङ नोंथांमोननो मा होननानै फोरमायनो जादों आङो ओमफ्राय एसे खुसियानो नोंथांमोनाबो खुसियानो मोनगोन बेनि नेक्स्टआव मा होननानै मानो जालायलांबाय आं फै आरो लोगोसेयैनो दहाय रिटायार फैनाय आदाया आं मोनथिया जुदि सोरबाफोर साफा सानै नायफ्लांदोंबा आरो बे गसाइगावनि जाहैदों बे आदायाहाय रिटायार फैनाय आर्मि आरोना ओमफ्राय आरो माने दहाय जायफोर मोसानाया एबा बै जायगानि मानसिफोरा भिडिअखौ नायफ्लांदोंबा गाज्रि मोननो नाङा आरोना पारमिसन गैया मा गैया जोंनि रंजानायखौ माने बिदि केपचार खालामनानै आपल'ड होनांगौ होननानैहाय आङो थानो हायैयाव माने केपचार खालामनाय जादों आरोना आरो आं बोरैबा इमसनेलि एटाच जादों आं ओरैबो गगुलायनोसैसोमोन बिसास खालामनाय नङा मानो होनबा आंबो सासे फौजिनि हिन्जाव नालाय थ' आदानि माने रिटायार जानानै साक्सेसफुल जानानै फैनायखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना ओमफ्राय गोरोब नुबायमोन नालाय ओंखायनो आं केपचार खालामनानै आपल'ड होबाय आरोना बेनिफ्राय आरोबाव डाइरेक्ट मेन बाजारावसो सफैबावबाय आरोना मैया सोलायलांनो मोनैया नै लानानै फैबावबाय लुंगासेनो दिनै नायनोसै फै ओंखारदो हाजा मिनिबाय थानो नांला गरमफ्राव फैबाय नालाय फैबाय टारगेट लाना फैखादों मोननै मोनथाम गासिबो ज्राव मावनानै गालांगोन मा जायो मा जाया उननि खोथा कालि हवा हानांसिल कालिथ' बन्द' आसिल ना आरो आजि हवा हानाय हाय रेहाय थैनानै थांगोन आरो दिनैबो गैबावा आरोना खननै जाबाय जोङो रिटार्न थांफिननायानो थ' बेखौनो एसे सावसुब बायलांसै थांला आरो आनि मेथाइया फै ना बिदि खननानै जाखायोमोनहाय नो होजा बैसागोनि जि जोमफ्रा सना रुफा माला फैलासिबाय नालाय थिखांबाय सोरबा मैया फिसालानि दिनै फिसाजोनि लालायबाय जरासेनै हावै सेन्देल थ' ओमफ्राय आंनि फिसाफोरखौ मा बुंनो बिमानि फिसा जै मोनबाय नै लेखायावनो जाबाय मेथाइया मिनिथावथाव जेन न'सो गामिसो आरोना डिसिप्लिन गैयाहाय आं मिन्थिथारलाहाय देनां गावबाव लाजिनो रोंबा लाजिलाबायथारदो आं दा जेबो डिसिप्लिन मिन्थिथारला आङो मालाया उन्दैनिफ्राय डिसिप्लिन फोरोङोबा आंना एकदम जाखावसो खुगा दागो नांबाय लासि सिदा खालामदों आंखौ बदमाइस बिमाखौ एसे फ्रेस खालामलांसै आंहा जाखांबायना मिस्थि ओहो नाङा एकदम गोथाव सा गोमो मिस्थि जाखांबाय रायजो राजाफ्रा आरोना ओमफ्राय आङो साहा लोंनो लुगैनानै दा न'आवबो फुदुंहैबाय थालाहां होननानै माने मेंखाबाय नालाय बाहायखासिगोन होननानै आङो साहा खापसे लाबाय आरोना
मिस्टि जानायखाय बियासै उननियाबो मिस्टिखौबो जिख्लाबसेल' जादों आरोना दिनै गामाखालि थरसे नङा थरनै बियोमोन दिनै जिख्लाबसेल' जादों बिमायासो गब्बाय थ' लोंनानै ब्लड थांसै सनाफोर ओमफ्राय साल' लोंलागासैमोन आंबो ओमफ्राय उननि सासे मानसिया 10 थाखा भुजिया दे होनबाय जोंहाबो लब जानानै 10 थाखा भुजिया आरोना ओमफ्राय जाजोबनो हायैखौ सोनाफोर गारबोआखैहाय आङो 10 थाखानि भुजियाबाबो सोनानैसो लाबोदों आरोना 10 थाखानिबाबो जाजोबनो हायाखैमोन बेनिफ्राय आरो मा होनो बेस्रा बे जुबाय थादोंमोन नालाय प्लास्टिकआव सोबाय थादोंमोन आरो मुथासे हरबावदों आरोना जोंनि खेंख्ले मेंख्लेखौ नुनानै बिखौबो सोफादेरना लानानै फैदोंहां ओमफ्राय एक्सट्रा पेकेटसो बायनानै लाबोदों आरो ओमफ्राय फैनानै नै लामायाव माने ना लानानै थांसै होनबाय आरोना थ' नानिबो गोनांथि जादों आंहा ओंखायनो आंथ' ओरैनोबा पसेसोल' लांगौमोन खिन्थु दिनै नै एसे रौ लेरायखौ सुहोदों आरोना सेरसेनि बारदों ओमफ्राय सेरसेबो नाङा नालाय आंनो ओमफ्राय सासे मानसियाबो नेबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय दाना बिसोर दाननानै हरा लांनोबा माने गथायैनो लां होनो ओमफ्राय बे सासे मानसिजों आंजों जोंहा लोगो नांनानै खावसे लाबाय आरोना ओमफ्राय एकदम जा सुन्दर समान गोदानानै हरदोंना सनाफोर खर'खौबो खावनै लान्जायखौबो खावनै खुनु नांलाय खमलायाव बुलायनो चान्स गैया आरोना गोलोमफुजोबलायबाय आं आयौ नै खानाया गोदोनि एक्ट्रिसनि बायदि जालायलायबाय गोलोमनानै नायलाय हेलमेटखौबो बेसे खुनो बेसे दोननो बेसे गानफिननो आरो सम सोरखौबा हेलमेट गोमायो होननायबो खोनायो हेलमेट बोरायबाबो एकदम दोनलाबायनो गियो आरोना आं गोमाजानो गिनाय आरो अयनायथार ओमफ्राय नै बेखौबो बान्दो लरनो बुस्थुआबो लादो आयै सिदा न'आव थांसै जाजोब्बाय दा लेथेर फेथेर जानायानो जिबा बिमाया मैगं लागोन 20 थाखानि बिसोर जागोन 20 थाखा 40 थाखानि थैद गाजर फवासे लायोबा सेरनि दखानाव बिसानिया 40 थाखा गारो आंदि मा खालामबावनो ना दखानाव रायजायो ना बुजायो ना आंसो रोङासै बिसोरखौ फोरोंनो हाजोंसो मिनिबावदों सफैफिनबाय सिदा न'आव जाबाबो लोंबाबो जोबला आरो जोल लगायबावबाय नै फिसाज्लाया दै गुसुबासो मोजां बिमानो जल जिरासो लोंहोबावदों दा बिमाया आरो हजम जानानै बांसिन जानो हागोन ओमफ्राय खानाया हेलमेट गानै एकदम बै आमोलनि जानानै फैबाय आरोना एक्ट्रिसनि माबा दोनथ'लाय दा लोंगोन आं गेस जाबासो लोंनांगौ बेखौ नाया नै लकेल नालायनो रौ नंगौना नङा लकेल थै एसे गदों माथो लकेलानो खोमा ओमफ्राय बे फावुरा लाबोनायनि खारनाथ' आरो बिमा फिसा जाजोबनोथ' हानाय नङा बेखौ खारन दङ सुनाफोर ओमफ्राय आङो दा इखौनो जों बिमा फिसा ससे एवजानोसै आरोना जेबो लाबोआखै आं गाजर लाबोदों एसे ओमफ्राय बे नाखौल' लाबोदों आरोना मैगं थाइगं जेबो लाबोआसै मेंनायाथ' आरो दोखो मेंबोखाबायानो ओमफ्राय दिनैनि ब्लगसो आं मिन्थिया मा देखायनो नागिरदों मा देखायनो नागिराखैमोन आंना ब्लगसफ्रा बिदिनो जाखायो मा लोगो मोनो जिबनाव बेखौनो एसे क्लिप लानानैसो एसे एनै मडिफाइ खालामनानैसो आङो शेयार खालामनाय जाखायो आरोना एसे जिरायनोसैहाय बोरैबा मोनथारबाय माथा ओमफ्राय आङो आसा खालामथाराखैमोन जे आं स्टेसनाव बिदि लोगो मोनगोन नोंथांमोना मादि मोनखो आं मिन्थिया खिन्थु आं बिराद इम'सनेल जानानै बिराद मोजां मोनदों आरोना साक्सेसफुल जानानै सासे रिटायार फैदों जोंहा ओमफ्राय आङो बे फालो ओंखारबायना मा जाखो सानबाय आरोना बे बाथि दामनायखौहाय ओमफ्राय आं सासे आब'नाव थाग सोंबाय आब' मा जाखो होननानै आर्मि रिटायार फैदों जाबाय थिगासे बिदि नालाय ओंखायनो डाइरेक्ट केमेराखौ अन खालामनानैहाय एकदम भिडिअखौ लाबाय आरोना अके होननानैहाय बोरैबा मोजां मोननानै ओमफ्राय मोनथिया बबे जायगानि लास्टआव थांखांजोबनानै बेमपाथि थांबा सासे दादिनाव सोंबाय आङो दादि अबेनि होननानै गसाइगावनि होनबाय होमबासो मिथिबायथ' आदा रिटायार फैनाया गसाइगावनि आरोना गाज्रि मोननांला आरोना आपल'ड होनानै होनाय जासिगोन आङो थ' आरो ब्लगखौ दा दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय आंहाबा माला बिदि जल पेम्पार दामनानै बरायनो मोनो बिथांखौ आरोना आंथ' जि उन्दु मोसागोन खोमाहाय स्टेसनावनो बै समाव आरोना थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय